आंनि भिडिअ नायगिरि फलोवार नोंथांमोन बयखौबो आंनि गोसोनिफ्राय खुलुमनाय जासिगोरबाय। लोगोफोर भिडिअआ बेनो नोंथांमोनहा जे मोनसे समाव जे दाखालिसो साननैसो सिगां गोबां नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुदों आरो जोंनि बर'नि निउस पर्टेलफ्राव नुनो मोनदों कि इउपिपिएलनिफ्रायबो बर'फोरनि गेजेराव सासे जेनाखि केबिनेट मन्त्रि होनांगौ मिरुआवहाय बेबायदि होननानै दाबि दैखांदों आरो बे दाबि दैखांनायखौ लानानै नोंथांमोना बेसेबां सापर्ट दं सापर्ट गैया बेबायदि बाथ्रा मोनसे जादों आरो बिथांमोना दिनै बाक्सानिफ्राय CCBTR माने कोअर्डिनेशन कमिटि अफ बड'लेण्ड रिजन अर्गानाइजेशननिफ्राय बिथांमोना दाबि दैखांहरदों जे बर'निफ्रायबो मिरुआव सासे केबिनेट मन्त्रि होनांगौ होननानै आरो बेखौ लानानै दिनै गोबां मानसिफ्रा गोबां कमेन्ट लिरदों गोबां मानसिफ्रा गोबां मिनिदों गोबां मानसिफ्रा होनदों जे साल खुन्थानि रोदा नागिरनाय गोबां मानसिफ्रा होनदों गोबां मानसिफ्रा मिनिदों जाम्बा दिनैसिमबो माने जेबो मिथिया नामा बेफोरबायदि गोबां बाथ्रा सोरनि बुंनायखौ सोर खोनासंनो बेफोरबायदि मोनसे आरो जाथावथारै सिमांखौ मानो नुयो माने बायदि बायदि आरो सुबुंनि गेजेरावहाय जोङो ससियेल मिडियाआवहाय फेसबुक बोदलाबानो बे बाथ्राया जोंनि गेजेराव फैसोदों। दा बिनि गेजेराव आंनि मोनदांथिखौबो आं नोंथांमोननि गेजेराव होनो जे जेनाखि इउपिपिएलनिफ्राय एबा बर'नि गेजेरावबो सासे जे मिरुआव केबिनेट मन्त्रि होनांगौ बे आयदानि सायाव आंनि सायावबो खेंफोरथिखौ नोंथांमोननि गेजेराव आं होनो फैबाय जे नोंथांमोनाथ' नुखाबाय आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' साराबोथ' बाक्सानिफ्राय बिथांमोना प्रेस मिट लादों बे CCBTRनिफ्राय जे बिथांमोना माने थांखि दैखांदों कि बर'निफ्रायबो सासे केबिनेट मन्त्रिखौ मिरुआव होनांगौ होननानै बिथांमोना माने गोसोखांलाय हरदों आरो बिथांमोना खावलायहरदों। दा बेखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा बेसेबां सांग्रां जोंनि रायजो राजाफ्रा बर' केबिनेट मन्त्रिखौ मिरुआव गोनांथि जानायखौ सोर साबेसेया लुबैयो आरो सोर साबेसेया लुबैया सोर साबेसेया पजिटिभ सानो आरो सोर साबेसेया नेगेटिभ सानो दा आंनि मोनदांथि बायदिब्ला आं बेखौनो फोरमायगोन कि मिरुआव केबिनेट मन्त्रि मोननो थाखाय जों बर'आ साबसे एमपि दङ सानै एमपि दङ रायजो सभायाव सासे आरो लक सभायाव सासे जुदि बेखौ जुदि नोंथांमोना नायनानै आरो जोंनि जेनाखि क'क्राझाराव जे बिथांमोना जयन्त बसुमतारी सासे देरहालांबाय बियो सोरनि एलायन्सआव देरहादों बिजेपिनि एलायन्सआव नङा होमबा माने बिजेपिनि एलायन्सआव देरहादों दा गतिके बुंनो थाङोब्ला इउपिपिएलआनो बिजेपिआनो इउपिपिएल जाबाय नङा होमबा दा बेनि बेलायाव बे बिथिंखौ नोजोर होनानै जों बेखौ जुदि मोजाङै जों सालिजारि खालामनानै जुदि नायोब्ला अब्ला जयन्त बसुमतारीखौ मिरुआव केबिनेट मन्त्रि होनायाव जोंहा माथो लस दं नङा होमबा नांगौबा बिजेपिनि जानानै होथों बेखौ बिजेपिनि जानानैबो क'क्राझारनिफ्रायबो सासे दे जयन्त बसुमतारीखौ होदो होननानै माने बुंजाया होमबा जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो बा एजेपिनिफ्रायबो बुंजाया होमबा जे क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देरहानाय जयन्त बसुमतारीखौ केबिनेट मन्त्रि हिसाबै होदो मिरुआव होननानै बुंजाया होमबा दा बेनो बाथ्राया जाहैबाय मा जोंनि बर'निफ्राय जुदि केबिनेट मन्त्रिखौ जुदि जों बिबानखौ मोनोब्ला जोंहा जेनाखि मावनांगौ माबाफ्रा साबसिन जायो जेरै जों नुदों कि बिटिआरनि माखासे दफाफोर गोबां दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन खालामजायाखै दा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि खाथिराव दिनै जुदि बर'निफ्राय जुदि सासे केबिनेट मन्त्रि मोनोबा बेहा बुंनो हानाय माखासे माने पावारखौ मोनगोन नट डाउट ओरैनोब्लाबो दा मोनगोन थेवब्लाबो बर'निफ्राय जुदि केबिनेट मन्त्रि मोननो हायोबा जोंहा बिराद जोंनि थाखाय मुजुफुर जागोन जोंनि बेक्तिगत हारिनि थाखाय बिराद मोनसे मुजुफुर जागोन स' गतिके आंनिबा बेखौ डिमान्ड खालामनांगौसोमोन गोबां डिमान्ड खालामनांगौमोन आंनिबा क'क्राझारनि बासिन्दा क'क्राझार लकसभा बियाबनि सुबुंफ्रा बेखौ माने गोबां मा होनना बुङो बिदिखौहाय बेफोरबायदि ओरैबायदि मोनसे प्रग्राम लानानै नरेन्द्र मदिखौ खावलायहरनांगौमोन बायदि बायदि खावलायहरनांगौमोन जे गोबां मानसिफ्रा होनदों सरकारानो माने बिजेपिआ सरकार दानो हागोन ना हाया गोबां माबायाव दङ बेले बेजेआव दङ आरो बिनि सायाव बर' केबिनेट मन्त्रि बिनाया बेसेबां लाजिथाव बाथ्रा होननानै गोबां मानसिफ्रा गोबां कमेन्ट लिरदों अके नोंथांमोननि बुंनायाबो थिग नाथाय मिथिनो हाखागौ एबा मिथिखागौ जे दिनै इण्डियाआवहाय बयनिख्रुइबो बांसिन माने सिट मोननाया बिजेपिआ मोनदों गासै 240 मोनदों दा बिनि गेजेराव गुबुना जेनेबा इण्डिया गठबन्धन ना मा होनो बिथांमोना बांसिन मोनदों दा बिनि गेजेराव दिनै तेलेंगानानिफ्राय आरो बिहारनिफ्राय बिथांमोना दिनै फैनानै मा होनना बुङो बिजेपि सरकार जायाखिसै जेनेबा नो डाउट हायाखिसै दिनै एनडिए नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स होननाय मोनसे बिथांमोना सरकार दानो थांगासिनो दङ आरो रिसेन्टलि नै दा जुदि आं भिडिअखौ जुदि 7टानि सिगां माबा खालामनो हायोबा आपल'ड खालामनो हायोब्ला दा 7टायावहाय एबा 7:15निफ्राय नरेन्द्र मदिया थामथि खेबनि थाखाय जे जोंनि भारतनिनो माने गाहाय मन्त्रि हिसाबै समायखिरा लागोन
लोगोसे बेजों मेन पर्टफलिय'आव थानाय केबिनेट मन्थ्रिफ्रा माने समायखिरा लागोन जों बेखौ क्लियार मिथिनो हाबाय गतिके जों बर'आ केबिनेट मन्थ्रि मोननायाव आहा फुल सापर्ट दङ बिथांमोननि डिमान्डजों आहाबो 100% सापर्ट दंफायो जुदि बर'आ जुदि केबिनेट मन्थ्रि मोननो हायोब्ला जिउआव हाय खाफाल स' बेनिखायनो जों बयबो खौसे जानांगोन जों बयबो बुजिनांगोन जोंनो मानो नांगौ केबिनेट मन्थ्रिखौ मिरुआव दिनैसिमबो मन्थ्रि बिबानखौ मोनफेराखै आंनि दिनैसिम मोनदांनायावहाय स' गतिके बेखौ मोनदावोब्ला मोनोब्ला जोंनि थाखाय मावनो थाखाय बेसेबां साबसिन जागोन स' बै बिथिंखौ नोजोर होनानै बयबो जेन' बिनि सायाव नेगेटिभ पस्ट होलायलाया मोननाय मोनैया उननि बाथ्रा खिन्थु डिमान्डआ थानांगौ जेब्लायबो डिमान्डआ थानांगौ आं बेखौसो आंनिफ्राय फोरमायनाय जाबाय आरोखि रायजो राजा नोंथांमोननिसिम थेंक इउ